बाथौ दुमनाया एसे आलदा बिनि माबाफोर फाराग जों दुलाराय बाथौ गौथुमा बेवहाय जों बावैसो सान सिगां थांनानै फैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि जेरैबायदिहाय जोङो आसामाव थानाय थानसालि बायदियै लुफुंनो थाखाय जोङो नेपाल हादोरावबो हा मोननो थाखाय जों खावलायहैदोंमोन दा बे हाया मोननो हाबाय आरो बे हाखौ दुलाराय बाथौ गौथुमा बेयाव थांनानै थानसालि लुफुंनायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नाजादों आरो बेखौ 2 बोसोरनि गेजेरावनो बे थानसालिखौ लुफुंगोन आरो जोंनि आसामनि बायदियै नेपालावबो बे जायगायाव मोनसे हादोरारि मोनसे कमिटि जाहैगोन बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा नाजादों आरो बेनि ओनसोलनि नेपालाव थानाय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों सावरायनाय जादों आरो बिथांमोना जोबोरै जोंखौ माबादों आजावदों आरो जोङो आसामनि बायदियै जोंनि बाथौ सिबिनाय खान्थिखौ आजावनो नाजागोन दुंनायाबो एखे जाहैगोन आरो बिथांमोना बुंदों गोदोनिफ्राय जों बेबायदि थानायखाय जों खेबसेलाय नङा नोंथांमोननो जों दङ होननानै बुंदों आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा आसामाव थानाय आरो बायजोआव थानाय बाथौ सिबियारि बायदियै दुंनायखौ लाना सिबिनायखौ लानानै दिनैनि समाव डिबेटआव फैनो नागिराखै मानो होनबा जों बाथौ सिबियारि हिसाबै जों खौसे जानानै खामानि मावनांगोन आरो बाथौ धोरोमखौ बिश्व दरबाराव जोङो जोंनि बिबानगिरिफोरनि गेजेराव गावस्रायालासिनो खामानि मावनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव खामानि मावदों आरो दिनै गावबा गाव बाथौ जायफोरा बुंनानै लादों बेयो बाथौआ बाथौयैनो आरो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो बिथांमोनाबो खामानि मावदों दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि बे समाव खामानि मावदों आगोलाव जों माबानो नोंथांमोनहा बड'लेण्ड माबे रादाब बड'लेण्ड रादाब बड'सा रादाब निउस नायग्राफोरनिसिम सिगां अनसायनाय हरबाय जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेवहाय सप्तानि मंगलबाराव मोनफ्रोमबो जों मंगलबाराव मोनसे केलेन्डार बानायदों आरो बे हिसाबै जोङो जिल्लाफोरा बाहागो लाफैनानै दङ दिनैसिम जों माबा बानायनाया केलेन्डार बानायनाया 28टा दङ बे 28टा जिल्लाया बेवहाय बाहागो लाफैगोन दा जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जाहाथे जोंनि बे आर'ज खालामनाया जिल्लाफोराव एखे जाजोबो आरो बे जिल्लाफोराव जुदि एखे जायो होमब्ला बियाबफोराव गामिफोरावबो एखे जाहैगोन बे नोजोरै जोङो मिरुयै बेवहाय गुवाहाटियाव आर'ज खालामनो थाखाय जिल्लाफोरखौ बिथोन होनाय जादों बेसे गोबाव जाखो बेफोरबायदि हाबाफोर लाबोनाया जागायजेननाया जानुवारिनिफ्रायनो दासिम सोलिगासिनो दङ दासिम मोनबेसे जिल्लाया बाहागो लाफैयो 14 ओमफ्राय दा बेफोरबायदि लानायनि गेजेरजों माबा मोनसे सांग्रांथि फैदों नामा फैदों होननांगोन जोङो जे जोंनि गेजेराव जिखिनि माबा मोनसे एसे माबानि देंखोनि एसे हेरफेर दंमोन दामनाय देनायनि एसे हेरफेर दंमोन बे बुस्थुआ क्लियार जाबोदों जों बेवहाय केवल मोनसे जिल्लायाल' नङा गुबुन जायखिजाया दिनै जेनेबा माबा फैदों सानजा तामुलपुरजों जोंना गुवाहाटियाबो सरजाबनानै दङ आरो जोंनि मिरुनि बिबानगिरिफोरबो दङ जे जों अबजार्भ खालामदों बेसेखिनि जोंनि गेजेराव माबा गोरोबै दंमोन बे गोरोबैफोरखौ नोजोर होनाय जाहैदों आरो बेजों जों फ्राय खौसेयाव बा रोखोमसे जाहैदों होननानै आन्दाज खालामनो हादों सिगां जेरैबायदि रुजुथावैमोन दा मोजाङै रुजुथावै फैबाय जादों होननायखौ बुंनो हागोन आरो बेखौ लानानै नोंथांमोना दुलाराय बाथौ गौथुमा गोग्गानाय दं गोग्गानायाथ'
धोरोम आफाद हिसाबै जों बुंनांगोन आरो मिरुनि जों दैदेनगिरि हिसाबै जिहेतु जोङो गथाय जिल्लाखौ बा दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोआव थानाय जिल्लाफोरा जोंनि बिथोन लेखायै बिथांमोना बेवहाय मावफुंफैदों बा आर'ज गाबफैदों आरो बे आर'जआ खौसेयाव जानायखौ बा जागोनखौ जों आसा खालामदों आरो बिदि जायोबा जोङो जोंनि गेजेराव बा जोंनि दैदेननायाव जुदि बिदि जायोबा जों गोग्गानाय होननायखौ बा जाफुंदों होननानै बुंनो हागोन आरो गोग्गानाय माने जाफुंदों आरो गिबि गिबियावनो खुलुमनाय बावबाय जे जोङो दिनै सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव जों आर'ज गाबनो फैदो दा बेवहाय जोङो सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव मोन 8 बियाब दङ गासै मोन 8 बियाबनिफ्राय माबेबा बियाबा 100नि सायाव फैदो माबेबा बियाबा 100नि सिङाव खिन्थु प्रत्येकथ' बियाबा 50नि सायाव फैदो गासै जोङो 500 जनसो दिनै बाहागो लानो हाफैदों दा बेयाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा नैबे मोनफ्रोमबो जिल्लाखौ मोनफ्रोम मंगलबाराव आर'ज गाबनो थिनहरनाय थांखि दङ जाहाथे जोंनि ग्रासरुट लेभेलाव थानाय फिसा जिल्लानि बेन्दोङाव थानाय बियाब गौथुम आरो बियाब गौथुम बेन्दोङाव थानाय गामिसा आरो गामिसानि बेन्दोङाव थानाय जा न'खरफोर गासैबो माने ग्रासरुट लेभेलनि धोरोमारि बिथिङाव मुखुब जाना थानाय मानिनां गेदेमा बिथांमोना जाहाथे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालिजों लोब्बा जायो आरो लोब्बा जानानै दुलाराय बाथौ गौथुमनि जा बावथांखिफोरा बेसेबां जाफुंसारदों बेसेबां जाफुंसारा आरो जोंनि बाथौ गौथुमखौ माने मेहेरगोनां खालामनो गोसारथि खालामनायाव गासैबो जाहाथे बाहागो लानो हायो बे थांखिखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमा नैबे मोनफ्रोमबो मंगलबार गोथार सानाव आर'ज गाबनायनि हाबाफारिखौ लादों बे जुनै जों दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै जोङो गासै 500 जनसो बेयाव बाहागो लानो हाफैदों दा बेनि गेजेरजों जिथुनाखि मोनफ्रोमबो हाप्तानि जा गोथार मंगलबार सान बेयाव आर'ज गाबनायनि गेजेरजों बोसोन बिबुंथि होनाय आरो बायदि मेहेरगोनां बाथ्रा थायोबा बेखौ जोङो लाफानाय जायो दा बे बोसोन बिबुंथिनि गेजेरजों गोबां मोनथिस'यै बाथौसाफोरा किसुमान बहुत मेहेरगोनां बाथ्रा बा गोबां माने बोसोनफोरखौ मिथिनाय जायो बेनि गेजेरजों जे जोङो जिथुनाखि आर'ज गाबो बे आर'ज गाबनायनि गेजेरजों बोसोन बिबुंथि लाखिनाय हाबाफारिखौ लाखिनाय जादों